स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि गोदान बोसोरनि जागायजेननाय समावनो दानि बरपेटा र'डआव आथियाबारि महोत्सवखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार बरपेटा र'ड डेभेलपमेन्ट फरामनि दैदेननायाव 2 जानुवारिनिफ्राय आथियाबारि महोत्सव 2022 खौ जागायबाय। आसामनि जाखांफुनाय सोहोर बरपेटा र'डनि गोजाम मुं आथियाबारियाव खुंफुंनाय जादों बे महोत्सवखौ। बरपेटा र'डनि मिनि स्टेडियामाव नैथि बोसोरनि थाखाय गाजा गोमजायै खुंफुंनाय बे महोत्सवआ 14 जानुवारिसिम थागोन। 13 साननि थाखाय खुंफुंनाय बे महोत्सवआव गोबां आयदानि बादायलायनाय, हारिमु आयदा, फालांगिरि, बिजाब मेला, गोबां रोखोमनि गोथाव जानाय, सेमिनार, खन्थाइगिरि जथुम बायदि बायदि दिन्थिफुंनो आखायाव लानाय जादों। गोलाव समनि उनाव खुंफुंजानाय बे मेलायाव रायजोनि सुबुंफोरखौ लैहोर लैहोर फैनायखौ नुनो मोन्दों। बरपेटा र'डनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। डेभेलपमेन्ट फराমৰ উদ্যোগত দ্বিতীয় বৰ্ষৰ বাবে আমি 2 জানুৱাৰীৰ পৰা 14 জানুৱাৰীলৈ আঠিয়াবাৰী মহোৎসৱ উদযাপন কৰিছোঁ। এই আঠিয়াবাৰী নামটো হৈছে বৰপেটাৰ পুৰণি নাম আৰু এই নামটোকে স্মৰণ কৰি এই অনুষ্ঠানটো আয়োজন কৰা হৈছে। এই অনুষ্ঠানত বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি প্ৰতিযোগিতা থাকিব, সাংস্কৃতিক কাৰ্যক্ৰম থাকিব, আনন্দমেলা থাকিব, প্ৰদৰ্শনী থাকিব, আলোচনা চক্ৰ থাকিব লগতে থাকিব চিকিৎসা শিবিৰকে আদি কৰি বিভিন্ন আৰু ইয়াত গ্ৰন্থমেলা পৰ্যন্ত আমি ৰাখিছোঁ। আমি আশা কৰিছোঁ প্ৰতিদিনে আপোনালোকে ইয়ালৈ আহক আৰু আহি এই অনুষ্ঠান উপভোগ কৰক। সুন্দৰভাৱে সজাই পৰাই তোলা হৈছে যাতে আপোনালোকে এই নতুন বৰ্ষত প্ৰাকখনত আপোনালোকে এই অনুষ্ঠানৰ জৰিয়তে নতুন বছৰক আদৰি ল'ব পাৰে। এই উৎসৱে আনন্দৰ বতৰা নিশ্চিতকৈ প্ৰদান কৰিছে, কাৰণ আপোনালোকে দেখিছে ইতিমধ্যে ৰাইজ হিল্লোল ভাঙি অহা আমি দেখিছোঁ আৰু অনাগত দিনতো এই অনুষ্ঠানলৈ যথেষ্টখিনি লোকৰ সমাগম হোৱা আমি এটা আশা কৰিছোঁ। কাৰণ দীৰ্ঘদিন ধৰি কৰোণাকালীন পৰিস্থিতিৰ বাবেই ৰাইজসকলে এনেধৰণৰ আনন্দ উৎসৱ কৰিব পৰা নাছিল। এতিয়া পৰিস্থিতি যথেষ্ট হাম কাটিছে, যাৰ বাবে এনেধৰণৰ অনুষ্ঠানৰ প্ৰয়োজন হোৱা বুলি আমি ভাবিছিলোঁ আৰু ৰাইজেও সেই কথাটোৱে কৈছে যে আপোনালোকে এই অনুষ্ঠান কৰি আমাক নতুন বছৰক আদৰাৰ কাৰণে বা নতুন বছৰৰ আৰম্ভণি কৰাৰ কাৰণে এনে এটা সোণালী সুযোগ দিছে। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिशन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।